যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরৈ জবাব ফাইকা আং পয়লানো বরনো খাকা হামতে হামজাগমা ইয়াফার তামনি হিংকাকাই মিয়ানি আহাই সাকসেসফুল বন চিনি দফানি বাগৈ মকাইসা লাইবুমা মুই তঙ্গানো তামনি হিংবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হেনে আং খাখলাयो आं खरकजा सिविल सोसाइटी नि उंगुई आं सानानै नायो सारा त्रिपुराओ सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबा बेखाय थायो लुकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनायनि बागै पिकेटिं खालायगा एबं सातुम गोप्राब हियावै आसुगै सिरिगलायगा चिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक हिने जे स्लोगान किसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट न कक बरक बाय सैनानि मा गसिनाय मा सागलायनाय हिनि जे साका आं बरकनो जत्न खाका हाम दावायसे दिफायो तबे कायसा ब्लाइखाय खारनां माने क मिया जखन पास्ता लाई थांका चिनि पिकेटिं द किसु जागावखाय जों रसायनाका सालहाबाय हिनै अजराव न कमलपुरनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका दा आरो जे संघर्ष मनायखा म ब्लाइखायनो खारनां माने क एबं अ घटना ब्लाइखायनो सेलेगमा चिन्जा घटना आं अमनो ब्लाइखायनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिनबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तजन्त खायना नुथुन मिया हर आं डिजिपि बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायनो बाय बाय कक वाइ कक सालायका एबं लोकेल सिनि बररक बाय कक सालायका एबं हरनयतेन पर आरो नियन्त्रण फाइका एका अम ब्लाइके दुखजनक घटना आरो किसु आकाशुनान थांतिनिव आरो नुकजाका जे भिडिओ अभिजित मजुमदार ब सागो दुखुमांखा ताइ खरकसे एसडीपु समुद्र दा बर्मा ब सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बबो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आइएनडीगो ताइ खाचा बखागो चंगनुखा अजित देवबर्मा द याकंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव पलाय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देवबर्मा बबो आरो इंजु तुंखा बुजाखा मारखायै तारपरका कासामिया देवबर्मा बरो अब बिनि डाकनाम एका बिनि आसर मुंखा ताबु साइमेयाको ताइ केसा दरियान देवबर्मा बबो मारखे बुजाक माने ताइ गोबांमा बरो तिरं नांजाक दंगो होनना जों खबर मानखा आं दिनै थायो थानानै नायमानि दा फुङो दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन दाबो नर्माल फाइसुयाको आपनि दिनै सासा हुल खायदि खानावो थांखाखाय जानाय हिने सामानि बागै दिनै आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायो थानानै दंमानि अब दिनै हुल खायदिका खानारको जों थानानै आरो जायदबनाय दा कायसा ककंखा गोबांमा आरो मिडिया रको मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइखे किसा 3:15 व जों जिनि पिकेटिं नो उठोबेरिका गोबांमा खरकसा एमपी तै गोबांमा एमएलए तै गोबांमा जारा वान्टि दफानि सिभिल सोसाइटी रबर कायसा पयमुनारका जे बाय फुटा तंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायजाखाय आगरतलाव एका ब्लाइखे जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जेसिनि पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्न जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडिया बा किसु निउज पेपर जोंनि बन रस जाखा अन्ते हिने आबै खायदो किसु बरक ससियल मिडिया साव दाबि मायनो बन उठका अतिर गोबांमा काचिन आगिनि न साख्लाय जाक जों 24 घन्टानि बन काचिन त कुन जागा बन ब रसाया कुन जागा को यस्तो पिकेटिं कायसा फेस्टिभल वान्जि त फरंनि बागै बनि रिक्वेस्ट नि बागै आबना सिमसेति सजागो आंखा खलायो चिनि बुबा गराबे बांमिया कक सलायका के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरोबै ब कक सलायका बरोब के जतना खाफुर जाबैका जारा चिनि मियानि जवाब आहा दफानि बागै चिनि मानथायनि बागै एवं चिनि तिब्रसे एकर्ड नि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि तंफायनाय चिनि मानथाय सेगि तंफायनाय
केंद्र सरकार नि मिनिस्टर अफ होम अफेयर्स नि जे नोटिफिकेशन तै बन नाइतुगो तिख्लाय बन हावर हना नि बागै जे सबाव फाइका बर्न तसा आहाय नाहाय अनि खाकाहाम ते हामजां मा याफरे ते खुलमा याफरे अनि कक मुसके नं सुतुन तावाइसा नरबाय आहाय नाहाय मालायफिनाय जतना काहाम करन टंदि हामबाय खुलुमबाय।